लोगोफोर नोंथांमोनजों दिनै राजखान्थिनि बाथ्रा सावरायगोन जोबोर बाङाय बाथ्रा बहुत दिन नोंथांमोन आं भिडिअ लाबोआखै बे चेनेलाव दिनै फार्स्ट टाइम लाबोदों आरो मा इलेक्शन फैबाय थादों जेनेरेल इलेक्शन लेजिस्लेटिभ एसेम्बलि 2026 that means GELA इलेक्शन 2026 GELA इलेक्शन सर्ट GELA आरोना GELA माने बै जौखौ होनाखै आङो बेवहाय जायखिजाया GELA इलेक्शन ना GELA इलेक्शन 2026 GELA इलेक्शन माने जों जायफोरा दा डिउटियाव गोलैगोन जायफोरा टिचार बिथांमोननि खुगावथ' बेखौ जेनेरेल इलेक्शन लेजिस्लेटिभ एसेम्बलि फैनाय नङा सबबो GELA इलेक्शनखौनो होनखागोन माने सर्ट फर्माव GELA नोंथांमोना साननाङा लोंनाय GELA बा बेबाराव माने इलेक्शनाव जाय डिउटिनि थांगोन बिसोरनो बथलसे हरगोन बेबायदि जेबो नङा जायखिजाया GELA इलेक्शन फैबाय थादों आरो बे समाव जोंनि बिटिसि आव माखासे दान्थे बिदान्थेखौ नुबाय इलेक्शननि सम नालाय बेबाराव नोंथांमोना नुनो मोनदों बिजेपिआ माबादि माने साल बानायदों नोंथांमोना बयबो मिथिगौ प्रमद बर' बिथाङा राज्य सभानि एमपि सायख'जाबाय बिथाङा दिल्लीयाव थाहैसिगोन दा बिथांनि जायगायाव UPPLआ सोर केन्डिडेटखौ होगोन तामुलपुराव बेखौथ' जेबो बुजिना मोनाखै जेबो आइडिया मोनाखै ना होआ ना मा होगोन मिथिया नाथाय ओरैहाय बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकार बिथाङा बेवहाय आगान खोख्लैफैनायखौ जों नुनो मोनदों स' सोर गेलेगोन बेवहाय UPPLनिफ्राय मिथिया आरो BPFनिफ्राय सोर गेलेगोन बेखौबो जेबो निर्दिष्ट गैयै जाना दं आरो एक्जाक्ट सोर मोनगोन बेयो दाबो BPFनिया फाइनाल जायाखै बिजेपिनियाबो एक्जाक्ट फाइनाल नङा आरो UPPLनियाथ' केन्डिडेट होगोन ना बेखौ मिथिया आरो स' सिं मा रोखोमनि मोनबाय थादों जों मिथिया ओरैहाय गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बेबाराव इलेक्शनखौ गेलेया होनना बुंदों बेबायदि बाङाय खोनादों आरोना गोदानफोरनो चान्स होगोन ओरैहाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा खावलायदों BPFआव जइन जानो थाखाय नाथाय बिथाङा बिनि रिप्लाइ हिसाबै मोनसे बाथ्रा बुंदों ओरैबायदि मोनसे जेंना जेंसि गैयै लामा दिहुननानै नांगौ गासैबो पार्टिया जुदि पलिटिक्सआव फैमारनांगौबा नाथाय बिनि ओंथिया मा बेखौ आं बांद्राय बुजियासै स' बिथाङा मा इंगित होदों आं बुजियाखै जे मा रोखोमनि जेंना जेंसि गैयै नाथाय बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन पलिटिक्सआथ' फैबाय थागोन आरो बै पलिटिक्सआव जि राजखान्थि जि इलेक्शन बा भटिं जानो थांगासिनो दङ बे भटिंआवथ' जोङो साख्रिआवलाफोरा माने थिगसे खस्थ' खालामनानै इलेक्शन डिउटि मारिलायनांसिगोन बे राजा जानायनि उनाव टिचारफोरनि खामानिखौथ' मावनोखा लिडारफोरा नङा होमबा बा साख्रिआवलाफोरनि खामानिखौथ' बहा गुरुत्त होयैखाय ना बांद्राय लिडारफोरा बांसिन सोरनि थाखाय खामानि मावो एकदम जोबोर गोजौ लेभेलनि एकदम जायफोरा कररपति आरो जायफोरा माने BPL गोनां बिनिल'सो खामानि मावो आथिखालाव सरकारा बेखौ बयबो मिथिखागौ मिडिल क्लासनि थाखाय भारत सरकारा दिनैसिम बा भारतआव जेसेबां सरकार दङ जेबो खामानि मावाखै होननानै आं बुंगोन आरो जोबोर खम खामानि मावदों होनना बुंगोन आरो कररपतिनि थाखाय आरो BPLफोरनि थाखाय जायफोरा बिल' पभार्टि लेभेल बिनिल' खामानि सोलिबाय दं आरो बेनिखायनो इलेक्शन डिउटिखौथ' मावनांगोन मिडिल क्लास जियानो जा दा जि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बै इलेक्शनाव बेबाराव जोंनि माने BTCआव BTRआव सोर साबसे देरहागोन सोर बेसेबां कन्टेस्ट खालामगोन UPPLनि थासारिया मा BPFनि थासारिया मा BPFनि थासारिया जोबोर स्ट्रं बेयो रोखा BJP आरो BPFनि थासारिया स्ट्रंआवनो दंखायो स' बेबाराव UPPLआ होमबा डेस्ट्रय जाजोब्बाय नामा बेबायदि गोबाङानो बुंलायसोदों आरो जे UPPLआ सेस खतम थांनाय इलेक्शनावबो BPFआ खतम बेबायदिमोन आरोना BPFआ जोबस्रांसिगौमोन दा UPPLआ खतम बेबायदि नाथाय बेबाराव मोनसे सेन्सखौ आं नुदों ससियेल मिडियायाव जि दावहा ससियेल मिडियायाव जि फल्स फ्लेग अपारेशन होननानै बुङो ना दावहानि राव फल्स फ्लेग अपारेशन प्रपेगेन्डा जि वारफेयार बे प्रपेगेन्डा वारफेयारा जेसेबां जानांगौ एसेबां नुवाखै आरो आं ससियेल मिडियायाव देट मिन्स बेबारनि जे ML इलेक्शनाव बेवहाय मानसिफोरा कनफिउजन मुडआव थानाय बायदि आं नुदों आरो कनफिउजन खारन BPFआ सरकार बानायनायनि उनाव नुबाय बिथांमोना जि खामानि मावनांगौमोन जेरै टारगेट लाना फैदोंमोन एकदम टारगेटआ मोनसेबो एसिभ जायाखै जायनि जाहोनाव मानसिफोरा कनफिउजन जादों आं बुङो कनफिउजन जानायनि जेबो गोनांथि गैया हालोदानो बेबायदि हालोदानो ओरैबायदि माने दा थानाय सरकारा जि मावनो गोनां बे मावनायाव माने साक्सेस जानायनि जेबो कन्डिशनानो गैया बे जेनेरेल इलेक्शन GELA इलेक्शना थांनायनि उनावसो मिथिगोन आरोना GELA इलेक्शना थांनायनि उनावसो BPF सरकारा मा खामानि मावनो हागोन हाया बेखौ मिथिगोन दा जेबो मिथिया खारन थासारियानो बेबायदि मावनायनि थासारि गैयामोन बेनिखायनो मानसिफोरा जानो हागौ कनफिउजन जानानै दं आं नुनो मोनदों बे इलेक्शना बिराद कनफिउजन
सोर देरहागोन सोर जेनगोन जेबो निर्दिष्ट गैया जानदों नोंथांमोना गासैबो समष्टिखौ जुदि मोजाङै नोजोर होयोबा नुगोन जे बबे समष्टियाव सोर देरहाथावना बेखौ जेबो आइडिया मोना आरो मानसिफोरा सोरनो भट होगोन बेबो माने फिक्स नङा आरो बबेखानि सबसे स्ट्रंआ बिटिसिआव बिपिएफ आरो बिपिएफनि केन्डिडेटफोरा बे बाराव बांसिन देरहानायनि चान्स दङ मानोना इउपिपिएल नि माखासे मानसिफोरा मा जाहैबाय माने जिहेतु गावसोरनि पार्टिया जेनबाय नालाय लासै लासै बाग्रिलांबाय गुबुन गुबुन पार्टियाव गोसोफोराबो थांबाय सोलायलांबाय आरो ओरैहाय नोंथांमोना सबसे आसरित धरननि सेन्सखौथ' नुबायानो खाम्फा बिथाङा फिन बिपिएफआव स' बेबायदि स्टेन्ड गैया आरो मानसिफोरा स' बेनिखायनो बे इलेक्सनाव मा जानो थांगासिनो दं होनबा बे इलेक्सना माबोरै सोर देरहागोन बेखौ रावबो एक्जेक्ट मिथिया बेखौनो बुङो दिनै नोंथांमोना आं फार्स्ट टाइम भिडिअ लाबोदों बेनि उनाव आरो नोंथांमोना भिडिअ नुबाय थासिगोन पलिटिक्सनि स' जास्ट स्टार्टिं आंनि रिएक्सना बेनो बे इलेक्सनाव जायानो देरहाया मानो जियानो देरहाया मानो मोननैसो समस्या सल्भ जानांगौ जे बिटिआर जि गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोरोबथाखौथ' थांनाय इलेक्सनाव एमसिएल इलेक्सनाव गोबां बदनाम खालामदों गोबां प्रपेगेन्डा खालामदों बेनि सायाव नाथाय बे बाराव बेनि प्रपेगेन्डा खालामनायखौ जों बांद्राय नुवाखै नाथाय जों दा बेखौसो रिक्वेस्ट खालामनांगौ बे गोरोबथाखौ माबायदि जों कमप्लिट खालामनो हायो दा थानाय सरकारा बा जि आसाम सरकार फैबाय दोङो हिमन्तनि सायावबो जों प्रेसार होनांगौ आरो लोगोसे जि बेहाय थानाय जेसेबां दफा दङ बै दफाफोरा जेन आबुङै मावफुंजायो बेनि सायाव गुरुत्त नांगौ पाब्लिकफोरा माखासे प्रपेगेन्डा वार बर'जों बर' नांलायनाया थांबाय एसटिनि वाराबो जोब्बाय बायदिसिना वारा जोब्बाय सावथालफोरजों जानाय दावहायाबो जोबलांबाय सब जोबलांबाय समजों लोगोसे बहुत माबा माबि जालांबाय गासैबो भट बेंक पलिटिक्स गासैबो भट बेंक पलिटिक्समोन बेफोर समजों लोगोसे खतम जाजोबलांबाय नाथाय जोंनि बर'फ्रा बेवहाय बुजिनांगौ जाहैबाय मा जोंनि बर'फोरनि जि मोनथाय जोंनि जि सुफुंनांगौ जाफुंनांगौ दङ बेफोरखौ जोङो बै प्रपेगेन्डा वारफेयारखौ ब्रेनाव सोना लायोबा लस जागोन जोङो बदनाम पलिटिक्सआ जोंखौ जोबोर खहा खालामबाय बे बाराव जोङो बुजिनायनि सम जाबाय स' बर'जों बर'जों माखासे दान्थे बिदान्थे बिटिआरआ मोजांसिन ना बिटिसिआ मोजांसिन बैफोरखौ दान्थे बिदान्थे खालामनायावनो गासैबो 5 बोसोरा बारलांबाय नाथाय दा जों बुजिनायनि सम जाबाय जों दा जोंनि बेसेन गोसा भटखौ सानै हयै होनांसिगोन आरो सिगांबो आं नोंथांमोनखौ बुंदों बहुत बेफोरबायदि बाथ्राखौ थांनाय बोसोरफोरावबो इलेक्सननि समाव बहुत बुंदो दाबो बुंगोन जोङो दासिमबो जोंनि बर' मानसिफोरा ब्लेकमेल खालामजानायावनो दङ आरो बै ब्लेकमेल खालामजानायनिफ्राय जोङो बासिनांगोन स' बिदिब्ला नोंथांमोना मा सानो आथिखालाव जोंनि ससियेल मिडियायाव मा रोखोमनि पलिटिक्स सोलिना दं मा रोखोमनि प्रपेगेन्डा सोलिबाय दङ बेखौ नोंथांमोना आंनो बुं खारन आं बहुत दिन जाबाय बे फिल्डआव एकदम कमप्लिटलि काट अफ जाना दंमोन बेजों जेबो सोमोन्दो गैयै जाना दंमोन फार्स्ट टाइम दिनैसो आं नोंथांमोनजों फिन सावरायनो फैदों आरो लासै लासै आं रिसार्च खालामना नायगोन जोंनि मेडियाखौ जोंनि पर्टेल निउसफोरा मा बुङो सोर लिडारा मा बुङो बे बारावसो दिनैनिफ्रायसो आङो स्टार्ट खालामफिनबाय आरो बे बोसोराव स' नोंथांमोना नायनो दाबाव जियानो जाया मानो बे बाराव बिपिएफआ साबेसे एमएलए देरहानो हागोन नोंथांमोना कमेन्ट्सआव बुं स' नोंथांमोना आंनि बे भिडिअफोरखौ नायनो दाबाव नेक्स्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना नुलांबाय थासिगोन थेंक इउ